सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनाय गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। Sorry. हेलो गाइस, नोंथांमोनाथ' इन्ट्र नायनाय भिडिअखौ नुखाबाय बयबो आरो जोंहा प्रिति नार्जिनारिया माने फुल रिप्लाइ भिडिअ होबाय आरोना माने एमजेनि बारै माने फार्स्ट रिलेशनशिपनिफ्राय लानानै गावसोरनि स्कुल लाइफ कलेज लाइफनिफ्राय लानानै गासैखौबो माने फुल रिप्लाइ होबाय आरोना लोगोफोर फुल भिडिअ होदों आरोना बेखौनो नोंथांमोननिसिम आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालाम। स' हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोलायबाय आरोना लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि नुवाखैबा आंनि बे चेनेलजों नायनानै लादो आरोना लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ स्किप खालायालासिनो फुल नाय, शेयार खालाम हाजासे। बिदिब्ला लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना। सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनाय गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। आं सानदोंमोन आङो आरो ससियेल मिडियायाव बेफोरबादिनि बिसयै आं जेबो बुंला होननानै आं सानदोंमोन। नाथाय उफाय गैया रायजोफोर। जानो हागौ दिनैहाय जुदि आङो बुंफैफिनाब्ला आंखौ गोबां मानसिफ्रा नंगौ थारैनो प्रितिया गाज्रि मार आरो बेफोर जे गासैबो दानि भाइराल जानाय बे फट' एबा भिडिअ रिल्सफ्रा बेफोर गासैबो दानि हाबा जाखानानै संसार जाखांनायनि उनावसो खालामनाय होननानै नोंथांमोना गोबां आंनि सायाव नंखाय फोथायनानै लाखिनानै थागोन। बिनिखायनो आङो उफाय गैयि जानानै दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो भिडिअ नुजाफैनो गोनां जाबावबाय। आं सानदोंमोन गोबाङा गोबां बुंहरनो न'खरनि मेटारफोरखौ ससियेल मिडियायाव दा बुंफै। दिनै आं उफाय गैया। आंबो सानदोंमोन दिनै ससियेल मिडियायावहाय भिडिअफ्राव बुंनानै जेबो लाब गैया। मानोना आं रावनिफ्रायबो आं थाइसेबो आङो मोनजायाखै। दिनै गोबाङा सानो बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनानै गावखौनो गाव भाइरेल खालामनानै फेसबुक इउटुबफोरनिफ्राय थाखा खामायो। नाथाय दिनैबो आङो इउटुबनि मनिटाइजेसनखौबो आङो बोखारनानै दोनदों। आरो फेसबुकनिफ्राय दिनैसिम आंहा थाइसेबो थाखा उइथड्र खालामनायनि खुनु रेकर्ड गैया। थेवबोनो गोबां गाज्रि रायजायो। बुंनो गोसो गैयाबाबो दिनैहाय आङो फैनो गोनां जाबाय। मानोना आंनि हौवा एमजेआनो जेबादि नोंथांमोननोहाय मोदै रुखु गाबनानै बियो बुंदोंना रायजोफोर, आरो नोंथांमोननि गोसोआ बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बिनि दाहाखौहाय सानदों आरो बिजोंहाय गेब्लेफादों आरो थारैनो आंखौ गाज्रि होननानै सानदों। नाथाय रायजोफोर, बिनि बे मेगननि मोदै गनायाव, बिनि जे मेगनजों मोदै फसरनानै गाफ्लानायाव बेसेबां सैथोता दं दिनै आङो बुंफैनो गोनां जाबावबाय। आरो मोनसे समाव बियो बुंदों जे आंखौ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियायाव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै। नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावनि मेगनाव फुननानैबाबो बामफोरखौ फुननानैबाबो आं गाफ्लानानैबाबो आङो नंखाय बेफोरबादि आं फोलानानैहायबो आङो बेफोरबादि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि गोसोखौ आङो बोनो हानाया आंनि बेयो मोनसे टेलेन्ट होननानै बियो गोग्गाना लादों। आङो मिनिनानै बे समाव आं सिरि थादोंमोन। नाथाय बे फावथिनाखौ दिनै बियो थारैनो खालाममारबाय। बे भाइराल जानाय दि रिल्स एबा फट', बे फट'खौ नोंथांमोना गोबां रोखोम लिरनानै शेयार खालामदों। नाथाय आं दाखालि लास्ट भिडिअआवबो आं बुंदोंमोन रायजोफोर जे बे फट' नुनाया बियो आगोलनि एमजेजों हाबा जायै समावहाय बोसोरसे सिगांहाय सासे सेंग्राजों आंहा हाबा थिग जादोंमोन होननानै, ना बे सेंग्रायासो होननानै। दिनै बे जाथाया दिनै संसार जानानै दानिसो एमजेखौहाय फोथाय खेबस' खालामनानै गुबुन सासे हौवाजों सोमोन्दो लाखिनायफोरबादि दिनैनि दिनावहाय आंनि सायाव गोबां गाज्रि लिरदों मानसिफ्रा, गोबां गाज्रि बुंदों। नाथाय रायजोफोर, दिनै आं रोखायै नोंथांमोननो आं खोन्थाबावनोसै जे बे जे भाइराल जाबाय थानाय फट' एबा रिल्स, नैबे जे रिल्सआव नुनाय सेंग्रा, बै सेंग्राजों आंहा बेयो
2022नि नभेम्बर मासावहाय आंहा हाबा थिग जादोंमोन। आंनि न'खरनि आरो बै सेंग्रानि न'खरनि गासैबो मिलायनानै बे हाबाखौ थिग खालामदोंमोन आरो जोंना हाबानि थाखायबो गासैबो इनभाइटेसन कार्डनिफ्राय लानानै हाबानि सि जुम बायनाय आरो हाबानि थाखाय प्रि वेडिं फट'शुट दिनै गाबोन बयबो खालामो, प्रि वेडिं फट'शुटबो जाखांबायमोन। इभेन हाबानि डेक'रेसननि थाखाय गासैबो थाखा फैसाफोरखौहाय एडभान्स होजोबखालायबायमोन। नाथाय दुखुनांथाव जे आं दिनैनि दिनाव सानो हयथ' इसोरनि इच्छायानो गैयामोन होननानै। माखासे मानि न'खरनि एसे प्रब्लेम जानायावहाय फेमिलि इसुआवहाय दिनै जोंनि बे हाबाया बायनानै थाङो। नाथाय जिहेतु जोङो हौवा हिन्जाव जाखानोसै आरो बावैसो कয়েक दिन थानानैनो जोंहा हाबा जानोसै, जोङो गोबां हाबानि थाखाय सि जुम बायहैदोंमोन, गोबां बेफोरबायदि खरस सना गयना बायनाय बेफोरबायदि जादोंमोन। बेयावहायनो बे नोंथांमोना जे नुदों आं गानदों पिंक कालारनि जे ड्रेस, नैबे ड्रेसखौबो हानिमुननि थाखाय बायनाय जादोंमोन। दिनै बे ड्रेसखौहाय आङो ट्रायल खालामनानै गाननाय फैदोंमोन। फैनानैहाय बे समावहायनो जोङो सानैजों आंनि मबाइलनि इन्सटाग्रामनिफ्राय बेफोरबायदि रिल्सखौ लानाय जादोंमोन। नाथाय रायजोफोर जेब्ला बे हाबाया बायनानै थाङो रायजोफोर, आङो गोबां मेन्टेलि डिप्रेसनफोरजों आङो भुगिनानै थादों आरो बेनि उनावहाय आङो 10 माससो जागोनदां, 9-10 माससो उनावहाय आङो MJजों लोगो मोनदों। नोंथांमोना जायखौ बयबोनो भिडिअनि गेजेरजों नुदोंमोन, थुब्लावनि थेरापि सेन्टाराव थांनाय। दिनै बिनि उनावहाय MJजों आंहा फन नाम्बारखौ लालायनाय जादों आरो बुंदों जिहेतु सासे इउटुबार मानसि, बर'नि मुंदांखा, बेनिखायनो जोंनि जायगायावबो वेस्ट बेंगलावबो गोबां जों बर' हारिफोर दं, मालाबा फैनो हागोन होननानै बुंलायनाय जादों। आरो बेबादिनो सानसे जोंनि न'खरावबो बियो आलासि महरै फैदों। आलासि महरै फैनानै गोबां माखासे माने भिडिअ लानायखौ नोंथांमोना गासैबो मिन्थिजोबखागौ। बिनि उनावहाय दिनै सानफा एफा बेफोरबादि लोगोफोरबादि रायलायनाय जादों। बिनि उनावहाय MJआ आंखौ सानसेखालि प्रप'ज खालामो। जे समाव आं बुंदों जे आंहा सिगांबो मोनसे बेफोरबादि गिदिर जाथाय जानानै थांबाय, आंनि हाबाया केन्सेल जानानै थांदों। आं गासैबो बिसयखौहाय आङो बेखेवजोबनानै खोन्थादों। थ' नै बेफोरबादि अबस्था, बेनि थाखायनो आङो आरो गोसो गैला, आङो आरो बेफोरबादि गोसो थोलायनानै थानो थाखाय गोसो गैया। जुदि नोंहा एसेबां आंनि सायावहाय जुदि फोथायनाय एबा आंखौ मोजां मोननाय दङब्ला नोङो हाबा लानो हागोन आंखौ होननानै बुंदों। नाथाय रायजोफोर, आङो MJनियाव आं मोनसेबो सिखोमायाखै। आंनि गारबोनाय दिनावहाय जाबोनाय गासैबो जाथाय, आंनि गासैबो फट'निफ्राय लानानै रिल्स, जेसेबां गासैबो सोमोन्दोखौ आं खोन्थाबोदों। गारबोनाय दिनाव आंनि फरायनाय समाव, स्कुल कलेज फरायनाय समाव जे गासैबो थाबोनाय सोमोन्दो गासैखौबो आं बेखेवनानै लादों। मानोना आं सान्दों जे जुदि आङो दिनैनि दिनावहाय बेफोरखौ जुदि आङो सिखोमानानै लाखोमायोबा, सानसेबाबो सोरनिबा खुगानिफ्राय हयथ' खोनागोन, गोसोआव गाज्रि मोनलायनाय जागोन होननानैहाय आं गासैखौबो दिन्थिदों बेखेवनानै। आङो बे रिल्स जे नोंथांमोना दिनैनि दिनाव भाइरेल जानायखौ नुदों, बेखौबो आङो MJनो रोखा रोखा आङो दिन्थिजोबदों। बेयावहायसो दिनै बे MJआ बे रिल्सखौहाय माब्ला बियो गावनि फनाव सोनानै लाखोमादों आं मोनथिया रायजोफोर। नाथाय बे रिल्सखौहाय आं गोबाव दिन सिगांनो आङो डिलिट खालामनानै लादों। दिनैहाय बिनि उनावहायबो बेफोर गासैखौबो नुखानानैसो, मोनथिखानानैसो MJआ आंखौहाय हाबा लादों। MJआबो बुंनानै लादों जे गावहाबो सेंग्रा समनिफ्रायनो, फरायनाय समनिफ्रायनो थाबोनाय रिलेसन गावनि एक्सजों, बेफोरखौ बियो बुंनानै लादों। बियो बुंदों आरोबाव बोसोरनै जाबाय बे सिख्लाजों गारलायनाया, आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आंखौ थगायदों। नाथाय आं मोनथियामोन बे समाव बे थगायदों होननानै। जेब्ला
जोङो कर्ट मेरेज जाखाङो सेप्तेम्बर मासावहाय थाङो आरो अक्ट'बरनि फार्स्टआवहाय अफिसियेलि गासैबो कर्ट मेरेजखौ खालामो होमबा बिनि उनावहायसो आं मोनथिनो मोनबाय जे एमजेआ जाय सिख्लाखौ बोसोरनै सिगांनो गारलायदों जेबो सोमोन्दो गैया होनदोंमोन बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासेसिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दंमोन आरो गोबां देहानि सोमोन्दो दंमोन होननानै नाथाय दुखुनांथाव रायजोफोर जे समाव आं मोनथियो बे समा बिराद आंनि थाखाय अलरेडि लेट जाबायमोन मानोना आङो गभर्नमेन्टनि आयेनजोंहाय आङो खाजाबायमोन हौवा हिन्जाव हिसाबै बिनि उनावहाय जेब्ला उदालगुरि कर्टनिफ्राय जोंनि फाइनाल हाबानि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो बे समावहाय जोङो उदालगुरि स्टेशनावहाय एमजेनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो जाय समावहाय बिनि एक्स गार्लफ्रेन्डआ गाबै गाबै दिनै गोबां गावसिनि दुखुनांथाव जानानै थांनाय घटनाफोरखौ बुङो दिनै जे बियो बुंदोंमोन एमजेआ आंखौ बोसोरनै सिगांनो ब्रेकआप जादों बेफोर गासैबो नंखायमोन मानोना सिख्लाया गाबै गाबै बुंदों जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनानै गथ' सासे गारलायहोनानै दिनै बियो बिनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै बियो गोबां दुखुजों फोरमायदों आरो बिनि उनाव बियो जों जे ट्रेनाव गाखोनो थाखाय जों नेदोंमोन स्टेशनाव बियो बिनि ट्रेननि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजेजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों बियो बामजाहां खालामदों आङो उफाय गैयि जादों गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों